नंखाय बाखाय फोरमान बिलाइ एसटिनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै बिथाङा दिनै एमपि जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि गन्थं हानायमोन। दिनै रिपर्ट मथे सासे सिआइडि अफिसारा जादुराम मालाकार बिथांनि रिपर्ट मथे मोनथामसो जिनिसखौ लानानै बे नब कुमार सरनियानि सायाव तदन्त खालामदों आरो बे तदन्तआ खोब महत्वपूर्ण इन्टारेस्टिं। आं बिथां बे एलिगेसनफोरखौ मोनथाम मोनब्रैसो पइन्टआवहाय बिथा खालामनानै होनाय जादों। बेनो जाहैबाय एक नाम्बारावहाय बिथांनि सिआइडिनि तदन्तआ जादुराम मालाकारनि सिआइडिनि तदन्तआ आदा जनकलाल बसुमतारीनि पिएल होनायखौ बेस खालामनानै बे जाहैबाय एनसेस्टर्स केस्ट स्टेटास जे नब कुमार सरनिया अर्थात सरनिया कमिउनिटिया बिथांमोना आजै आजौआ बिथांमोननि नीति रीति धोरोमनि नियम बायदि बायदिनि नियमफ्रा मेथाइ दामनाय देनायनि नियमफ्रा जे बर' कसारनि लाइनाव एसटि प्लेन नंना नङा। आरो दुइ नाम्बारा जाबाय लेगेसि डाटा भेरिफिकेसन एनआरसिनि लेगेसि डाटा भेरिफिकेसनखौबो लानानै बिथांनि सायाव तदन्त खालामनाय जादोंमोन। आरो थिन नाम्बारा जाहैबाय हानि जे बिथांनि हानि डकुमेन्टफोराव बर' कासारनि लाइनाव एसटि प्लेननि नंना नङा बेखौ लानानै बे सिआइडि रिपर्ट तदन्त खालामनाय जादोंमोन जादुराम मालाकारा। बिनि उनावहाय सारि नाम्बारा जायो एडमिसन रिपर्ट इन एडुकेसनेल इन्स्टिटिउसन। बिथाङा बिथांनि स्कुल फरायनाय कलेज फरायनायाव थांनानै नायबाय जे बिथाङा एसटि नंना नङा। दा बे गासै मोनब्रै जे तदन्त नायबिजिरनाय बे जादुराम मालाकार सिआइडिनि नायबिजिरनायाव बिथाङा ओरैबायदि मोनबाय जे बिथाङा धोरोमनि नीति रीति कालचारनि बायदि बायदि जानाय लोंनाय एम्फौ एनला गारजा खेराइ हाबा हुखा होनायावबो खुनु बेलायाव बिथाङा एसटिनि लाइनाव नङा बर' कासारिफोरनि हुदाजों खालामाखै। आरो दुइ नाम्बाराव जाहैबाय बिथांनि एनआरसि लेगेसियाबो बिथाङा बर' कसारिनि लाइनाव नङा सोरबा हुरु कचफोरनि लाइनावसो अर्थात बिथाङा सासे एसामिससो हयथ' आदार बेकवार्ड क्लासनि जानांगौ। दाना थिनि नाम्बारा जाहैबाय मा होनो बिथांनि माबेलाय हानि डकुमेन्टस। दा हानि डकुमेन्टसफोरखौ नायबिजिरबाय बिथाङा खुनु फुट बे कसारि जेरेखम जोंहा दैमारि दा वाटार फक दैनि बंस मोसाहारि दा टाइगार फक नार्जारि जुद फक आरो बेबायदिनो बसुमतारी हानि बंस हानि फिसा। दा बे लाइनावबो बिथाङा खुनु पइन्टि एसटि प्लेन नङा। आरो जोबनायाव बिथांनि इडुकेसनेल बायदि बायदि डकुमेन्टसफोरखौ नायबाय स्कुल कलेजाव थांबाय बिथाङा मालाबाबो बै नार्जारि बसुमतारी बायदि बायदि लिरनाय नङा। बिथाङा माब्लाबा देखा माब्लाबा दासो। दा बे आसामनि सिआइडिनि रिपर्ट मथे बिराद क्लियार जाबाय जे साफा क्रिस्टाल क्लियार जाबाय जे बिथाङा मालाबाबो एसटि नङा आरो बर' कसारिनि लाइनाव एसटि प्लेन नङा। दा बे गासैबो तदन्त मथे जोङो मिथिनो मोनबाय दाखालि हाइकर्टनि अर्डारा होनबाय जे बे गासैबो नायबिजिरनायखौ लानानै बे गासैबो फोरमानखौ लानानै जे नब कुमार सरनिया बिथाङा अर्थात सरनिया कमिउनिटिया एसटि नंला आरो बेखौ जोङो कर्टनिफ्राय केन्सेल खालामनाय जाबाय। बे अर्डारा बे एफेक्ट नंलिया। दा बे हिसाबै दिनै जोङो नुबाय जे नब कुमार सरनिया बे बिथाङा बुहा सार्टिफिकेट लानानैसो एमपि जादोंमोन आरो बिथाङा दिनैनि दिनाव एसटि नंला। बेलायाव आङो बेखौनो होनांगोन गले गले नंगौ बृहद बे मोनसे बर' जाथिनिनो दावहामोन आरो बे ओरैबायदि जे मोनसे एसे गेदेर आसामाव ट्राइबेलफोरनि मादाव देरसिन मोनसे ट्राइबेल कमिउनिटि बर' कमिउनिटिनि एगेन्स्टै बिथाङा दावखाया दावराय जानो नागिरनाय। बिथाङा एसटि बर'आनो नङा कसारि एसटियानो नङा थेवब्लाबो बिथाङा बोरैबा बोरैबि नंखाय बाखाय फोरमान बिलाइ एसटिनि नंखाय फोरमान बिलाइ लानानै बिथाङा दिनै एमपि जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि गन्थं हानायमोन। दा बे गन्थं हानायाव गमामायैनो जोंनि मोनफ्रोम बर' आफादफोरा दले बले फैनानै बिथांनि एगेन्स्टै पिएल होनांगौमोन। नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे टिम जनजाति सुरक्षा मन्च आदा जनकलाल बसुमतारीनि दैदेननायाव आदा दाउरिब देख्रेबमोननि दैदेननायाव प्रकाश इस्लारिमोननि दैदेननायाव दा बे आनएमप्लयड इयुथनि दैदेननायाव खालबारि आनएमप्लयड इयुथनि दैदेननायावहाय दिनै बे जाफुंसारदों। दा बेखायनो आङो बुंनोसो सानदों जे जोंनि बर' कमिउनिटिफ्रा बर'फ्रा जेरावखि थाया मानो स्कुल कलेज इउनिभार्सिटि मोनफ्रोमबो बेक्तिगत जोङो फैनानै बिथांमोनखौहाय मान बावनांगोन बिथांमोननो आर'नाइ होनांगोन
दा जोंनि गभ कलेजफ्रा सात्र सन्थाफ्रा स्टुडेन्ट बडिया बिथांमोनखौ बेबायदिनो मिटिं खालामनानै लेंहरनानै बिथांमोननो मान बावनांगोन, बिथांमोनखौ जोङो रेकगनाइज खालामनांगोन, बिथांमोनखौ जोङो एनकारेज खालामनांगोन जे नोंथांमोननि नाजानायाव दिनै गिलु बालु बे बर' जाथिया मोनसे गाज्रि मोनसे गोसोम जारिमिनाव लिरजानायखौ नोंथांमोना दिनै गमामायैनो देरहाबाय। बयबो गोसो बायबायमोन हानाय नङा जानाय नङा होननानै, नाथाय जोबथानायाव बिथांमोना सैथोखौ हमथानानै बे दावहा नांनायाव बिथांमोना दिनै देरहासार जाबाय। आदा जनकलाल बसुमतारी, आदा दावराव देख्रेब नार्जारी, आदा प्रकाश इस्लारि आरो खालबारि इउथ, आङो बिथांमोनखौहाय दिनै बाख्नायनो सानदों। आरो बे मुहुर्तआवहाय आङो मैया दाखालिसो हस्पिटालाव थांनानै नायदों। आदा दावराव देख्रेबा रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव गोग्लैसोनानै दङ। आं खोनानाय बायदि बिथांमोना जोंनि पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफोरा रावबो नायफैयाखै। दा खोब बियो दुखुनांथाव। बिथाङा बे अबस्थायाव दङ। दिनै जोंनि बर'फ्रा बयबो फैनानै बिथांमोनखौ थुलुंगा होनांगोन, एनकारेज होनांगोन। आरो फैबाय थानाय समावहाय बिथांमोना जोंनि मोनसे दैखान्थि जाबाय जे नंगौ खैफोदाव आफोदाव जोङो गसंनांगोन, सैथोखौ मिथिबायब्ला जोङो माबानो नाङा, एरायनो नाङा, जोङो जेननायखौ मानिनानै लानाङा गोरलैयैनो। दा बे देरहासारनाया गमामायैनो आदा जनकलाल बसुमतारीनि टिमखौ आङो बाख्नायदों।